खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आं दिनैनि भिडिअखौ जागायनायनि आगोलावनो नोंथांमोननो भारत हादरनि मोनसे बेस्ट गेमिं प्लेटफर्म विन्ज'नि बागै खोन्थानो सानदों, जेराव नोंथांमोना 70+ गेम्स गेलेनानै देरहानो हागोन गोबां बान्था। बेवहाय नोंथांमोना फ्री फायार, COD मबाइल बायदि गेम्सनि टुर्नामेन्टबो गेलेनो हागोन। आरोबाव विन्ज' वर्ल्ड वार गेमाव गोबां बायदि टुर्नामेन्ट जायो। बेवहाय नोंथांमोना देरहाब्लाबो जेनब्लाबो लाख थाखानि बान्थाखौ मोननो हागोन जानो हानाय। आरोबाव विन्ज'आव विन्ज' स्ट'रबो दं, जाहाथे नोंथांमोना विन्ज' स्ट'रनिफ्राय फ्री फायार, लर्ड्स मबाइल, माइनक्राफ्ट बायदि गेम्सनि कारेन्सिखौ इजिलि डिसकाउन्टआव बायनो हायो। आरोबाव नोंथांमोना विन्ज' वालेटनिफ्राय देरहानाय रांखौ इजिलि पेटीएम, UPI एबा बेंक एकाउन्टनि थ्रु उइथड्र खालामनो हागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायखांनानै नैबे डिसक्रिपसनाव होनाय लिंकनिफ्राय विन्ज'खौ डाउनलड खालाम, जाहाथे नोंथांमोना आंनिफ्राय 50 रांनि ब'नासखौ मोननो हायो। थेंक इउ। Yok kalamdan unukusuna makı. Ha? Yok kalamdan unudusa? Ayदै! माया खुदुम अरखोब्रा एफा गोसानो सालायलायनाय। बेखौ खुदुमनाय नङा, सोबानायसो होनना बुङो। हा माथोमोन? नों ध्यान खालामदों ना थेन्थावदों? आरो बे खोथि, ग्लास, बाथि मा बेलाय? जियानो जाथों, नों बे गोथार दैखौ मानो लागारदों साराबा? गावहालाय माथो जेबो मन्त्र सन्त्रखौनो फरायाखै, आंलाय मा होनना सारनांगौ? मायबाथ' खमसे खम जुम, दैनि नाया बिरनो हाथों, खांख्राया फरायनो हाथों, संख्रिया सिनि बायदि गोदै जाथों, स्वाहा होनना मन्त्र फराय, अब्लासो सारगोन आं। ए नंगौ चेला? औ। मा नों आंखौ दंग्रा बाबा गुगोल बाबा मोनदों मन्त्र फरायनो? उद नोंखौ दानो। औ। नङा गुरुजी नङा। No. चेला चेला। है नामफोराबो कनफिउससो खालामलाङो। बिनिख्रुइ जगालिखौनो बुंगोन आं। नोम्फा खरन नों साला। दानो नोंखौ सौगासिनो 32 थाथाय बख'जोबगोन आं। इमब्लु मोखां साला। जगालि आं मन्त्र फराय नों आंनाव दैखौ सारना हो। अह गुरुजी सारबावनांगौ? हैद मूर्ख। सरिलै गुरुजी सरि। आइ मा जाखो आदायालाय? दैखौलाय मानो बुङासै? बाहायल' साननायखाय आइल' होनदों आं गुरुजी। आइ दै! दाना कमप्लिट बुंबाय माथो। एबार मा बुजा सादों? नोंखौ दानो बाहाय मेजेरफ्रामा मोनब्ला दांबायमोन आं। खोनासं यय हानि सिं असमियाफ्रा फिसाखौ बुङो खुरु, मोसौ बुग्रा लावथिखौ बुङो लुरु। बे जुगनि आं जाबाय सबनिख्रुइबो हामसिन साबसिन लोभ गुरु। औ नंगौ गुरुजी नंगौ। जागोन खोब मायबा लाब गुरु गावराव राव खोमा लाना ओजाबारो लाब गुरुजी जिसो। ना मा बुङो केला? सरि चेला। औ नंगौ गुरुजी नंगौ। मा होनदों? गुरुजी होनदों आं, लाब गुरुजी। साबास चेला साबास। No. गुरुजी ना
आं नोंखौ मेजेरा मोनब्ला आरो नोंनिफ्राय बाहाय दरमा मोननो थायामोनब्ला नोंखौ मालाबानो जोदलाना खारबायमोन आं लाब गुरु जानो फैदों बेवहाय मानिबा हाथिनि बायदि गन्थं लाना नै जगालि आं आरोबाव मन्त्रखौ फरायना होनिसै नोंहा मन्त्र फरायिखायनो दाय जाबाय थायोना यय हानि सिं स्कुलनि मास्टारफोरखौ बुङो जों सार फैसा गैयि मानसिफ्रा लायो धार थु दागि दागि दिनैनि दिनाव फै माहाजोन माहाजोन कास्टमार यायो हानिसि लाब गुरु आंनि सनाखौ आंनि जाहोफिनदो मा सना मा आंनि जाहोफिनदो मा थोराय लिडिससो हा लाब गुरुना लाब गुरि जाखो बिलाय माथो आइजोसो पापाव माथो लाब गुराबो तामाम समायनाखा आं आंनि गार्लफ्रेन्डखौनो गारखाना लाब गुरुखौनो पटायबालाय माथो जागोनलै माखौ मिनिखो नों मूर्ख गुरुजिनि सिगाङाव मिनिदों खिनाय बेराम जागोन नोंहा साबास जुगालि अ सरि गुरुजी आं मिनिफ्लांबाय हा माथो जाखो बुं मा प्रब्लेम बे कुइसनखौ सोर सोंनो नांगोन आं सोंनो नांगोन नाङा मूर्ख सरि गुरुजी सोंदो दानाबा टेस्ट पियासाला खालि बुबायल' थागोन हा माथो जाखो बुं मा प्रब्लेम हा लाजि गैया मालायनि डायलगखौ कपि खालामबायनो आंनि गार्लफ्रेन्डआ आं खिफिब्लाथाय गेसाव मोनामनायखौनो आंखौ गारबाय गजब बेइज्जती है ये मूर्ख नोंहा एफा लेथ्राबालाय नोंजों सोर गार्लफ्रेन्ड थानो बेनोथ' जाबायलै गुरुजी प्लिज माबा मोनसे खालामदो आंनो बेखौनो नांथारगौ आरो बेखौ खालामफिनना होनो हायाब्ला नोंनो आंनि गार्लफ्रेन्ड जादो सरि गुरुजी आंनो बेखौनो नांथारगौ प्लिज गुरुजी बेखौ आंनि खालामफिनदो आं दिनैनो थालिर खुसेर गजा मिस्टिनि कसम लाखाबाय जे आं खिफिला जागोन नोंथां जेबो सिन्था खालामनाङा आं दंना यायो हानिसिं सरि गुरुजी सरि जागोन नोंथां नों जेबो सिन्था खालामनाङा आं दंना डायलगखौ कपि खालामलायबायनो साला कपि केडा गुरुजी प्लिज माबा मोनसे राहा होदो खोनासं नों नोंनि जिएफखौ मोनफिननो थाखाय गिबियावनो नों नोंनि बे नरम खिबुनिफ्राय बै गरम ना गोरान अमा बेदर बायदि जासिना लाना नों जे धुङा ओंखारलायनाय खिफिना होयो बेखौ बन्द खालाम लोगोसे लाभ गुरु मोदायजोनो मोनसे गिदिर फुजा होनो नांगोन अब्लानो नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंजों फैफिनगोन बुं नों हागोन दा लाभ गुरु मोदायजो सोरमोनबा बस
Seledike. Nang ni kadile sir to zona dungu murkho. Sir zona dungu. Sorry. It's okay, Cela. Cool down. Sorry. Bung, haganda. Hagan guruji. Bung, mama nangan. फोरमायना हो चेला Oke guruji. Gurujiनो फुजानो नांगौब्ला गिबियावनो 10 प्लेट चिकेन चाउमिन, मोमो 20 प्लेट, चिकेन रल मोनबा. चिकेन रलाथ' मोनथामल'सो Sorry गुरुजी. माने आंखौबोथ' चेलाब्लाबो बाहाय फुजा होनो नांगोन ना. दे रे चेला एस करो चिकेन ललिपप 15टा आरो जोबनायाव 500 थाइसे जागोन दा? औ जागोन आं गाबोननो बै दैमा गुदियाव हैना दोनहैसै मुर्ख फुजाखौ नोंखौ हैनो होआखै आं फुजानि बुस्थु बिनायखिनिखौल' होफैदो फुजाया नै चेलाया होगोन Yes गुरुजी. बुजिबाय मूर्ख. औ मोनबाय लाभ गुरुजी की जय हो ओ गुरुजी दानो माथो एफा सयतान बुद्धि खाथायना चिकेन ललिपप मम' चाउमिन बिनाया माथो दैयावसो थांगारबायमोनलै बाट आंजोंलाय सोर हानो गुरुजी होनब्ला आं थांदिनोसै आं बुस्थु बिनायखौ गाबोन होफैसिगोन र' मूर्ख. नोंना दाबो फाइनाल सल्युशना जायाखै. गुरुजिया नैबे गिटारखौ दामब्लासो नोंनि सल्युशना क्लियार जागोन. गुरुजी लगाओ. माखौ नेबाय थाखो मूर्ख? ए जाबायबो गिटार दामनाया माथो गिटार दामनाया बै आखाइजों कट बमासो होद मूर्ख. नों नोंनि प्रब्लेमखौ सल्युशन खालामनो फैदों ना प्रग्राम नायनो फैदों? हा? सॉरी जय गुरुजी की जय लाभ गुरुजी की जय लाभ गुरुजी की जय साला. साबास चेला साबास इबार आं नोंनि दरमाखौ मार बारायखाना होनिसै दिनैनिफ्राय नोंनि दरमाया 200 थाइसे नंला थैंक यू गुरुजी थैंक यू नोंनि दरमाया 200 थाइनै जाबाय अब तो खुश हो ना औ गुरुजी मार खुश जाबाय अमा बेदर जानाय बाकिखौ होनो गैयामोनब्ला नोंखौ दानो खिबुदिंजोना जनाहि खालामना दोनगौमोन आं साला गुरुजी जिनो खुश औ गुरुजी तामाम खुश नै आंना रंजानाय हाथायनो लोमलायाखै गुड बय मा पाट्टा मोनो नोंलाय आंजोंलाय नोंसो फरायनो सेस्था खालामदों आं जाम्बि यो हानि सिं उदैनि जुगारा दानिसो जालांबाय खाफालनि लिरनाया गोमोरलांजोब्बाय मानसिफोरनि बुरबक स्वभाबनि थाखाय आं दिनै बिसोरखौ इजि थगायथसि खालामनो हालांबाय यो हानि सिं Sola, nih aku marah gara nangge. मा जाखो नोंहा मा खबर Amali guruji. औ नाथाय मानो हामा Guruji, ang dinisim sasiba girlfriend polaine hadiyase. Ya dukai katam na yota be. रो गाबनो नाङा नै गुरुजी दंना नों मा सिन्था खालामदों साबास दे बुंनायसाय नोंना मुङा मा Guruji, angni mua single borok. हो
जायनि मुङावनो सिंगेल दोङो बिलाय बहानिफ्राय गार्लफ्रेन्ड मोनलाबायनो गुरुजि बिनिखायनोथ' आं नै नोंनाव फैदों सलिउसनखौ मोननो सिन्था दा खालाम आं दंना औ गुरुजि देलाय बुंलाय नों सिख्ला सासे प्रप'ज खालामबा माबायदि खालामो आंना गुरुजि नै खोनासं ओइ सिख्ला आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो होनना बुं ओरै फैलाय आइदै गुरुजि मा जाखो बे फाग्ला बिब्दिजों जायो सोरबा सिख्ला सासेखौ बिब्दि प्रप'ज खालामो बुरबक साला सरि गुरुजि होमब्ला माबायदि खालामो नै खोनासं जारौ नों माने एसे समायना नोंनि गन्थं नोंनि हाथाइ नोंनि मेगन गासैबो आंखौ फाग्ला खालामजोबो जारौ बिनिखायनो आं नोंखौ मोजां मोनबाय जारौ नै खोनासं मानसिनि न'आव थायो बारि फैसा गोनांफ्रा बायो गारि सना दिनैनिफ्राय आं जाखाबाय नोंनि लालसा जागोन ना नों आंनि मुरि वाह वाह कमाल कर दिए हो आप है तुम तो बड़े हैवी लव गुरु निकले गुरुजी नुबाय बेंग्रा लरगो माबायदि प्रप'ज खालामो ओइ सिख्ला आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो नुला मा घन्टा बिलाय औ नुबाय गुरुजी आई एम सॉरी थैंक यू सो मच गुरुजी आपने तो एक झटके में मेरा प्रॉब्लम सॉल्व कर दिया आं दानाबा बेबायदिनो प्रप'ज खालामसिगोन लाभ गुरुनि जय हो थैंक यू जों गुरुजीनि उदैया बुङा मालजोंसो बुङो हरदो गुरु दक्षिणाया औ जागोन नै दुखिनाया नो वाह माथो मालाय टाग्रालै दे गुरुजी होमब्ला आंखौ बिदाय होदो र मुर्ख गुरुजीनि आशीर्बाद लायालाबासिनो बहा थांनो अ सरि मने बेटे को आप क्या पूरा गाना सुन के जाओगे थोड़ी जाबाय नोंना आशीर्बादा ए जाबायबो माथो गिटार दामनायानो जायाखै डिस्टिउमसो जाजोब्बाय ये माबा आशीर्बाद लानायाव डिस्टिउनसो नागिरबावदों गुरुजी लाभगुरुनि जय लाभगुरुनि जय लाभगुरुनि जय लाभगुरुनि जय बे डिस्टिउनावनो दि बेसे टिउन दोङो नोंसोर मा बुजिनो एक्शन गिटार हानहरदो बरियानो ओमफ्राय दामना होदो बरियानो ज्रांनो